सिलिका बोलाय आइ बांबुलि आरो रांखावरिया दालागै फैयाखैलै न'आव आरो आंबो नागिरना मोनाखै नोंसोरो अबावबाफोर खबर मोनला बायदों नामा इलै अबाव दङ अबाव गैया ओहोलै फंबाय खबर मोनाखै जोंफोरबो नोंसोरो फन खालामना सोंहराखै होमबा नोंसानि जाथि बंस'फोरखौ सोंहरदों जेसेबां जाथि बंस' दोङो गासैखौबो सोंहरजोबबाय रावनियावबो गैयानो दालाय मा जाबावगोनलाय गैला गैला बिमा फिसा सानैखौबो सखन्द्राया लांबाय ओइ थाख्ला माइ अबाव सखन्द्राफोरा लांला बायनोलै लाङाखै दे आंनिबा गोदान आमाइ नागिरनासो थांदों खोनालै रांखावरि दालान मोखाङा आनैया आइ गायदे नों मा बुंदोंलै बेफोरखौ नोंजा नोम्मानिया माथो रावजोंबो रायज्लायनानै थाङामोन ओइ थिग गैयालै थांनोबो हानाय बियो बेखौ गारा आङो जुदि बियो सोरबा हौवाजों थांमारदोंबा ओइ सखन्द्राफोरासो लांदों जागोनलै सखन्द्राफोरखौसो लांदों रखम मोनबाय दङ आङो ओइ आमाइ आंनिबा सखन्द्राफोरा लांथाराखैलै बेग गिदिरा जुदि हसिन बेगसे गाहाम जि लांदोंबा गोदान आमाइजोंनो खास'नो मारबायलै बे नंमारगौबो खोनालै बेनिखायनोथ' बेगसे गाहाम जि लांदों बेबो बेगा फिसा नङाना गिदिरथार एकदम जिफोरखौ हसिन लांथारदों आरो सोरजों थांनो बेलाय रावबो गोसथोनायानो गैयाबा ओइ आंनिबा सखन्द्रायासो लांदों खोनालै दे नागिरना मोननायखायबा दोनथ' आइ बांगले बे मुला बिलाइखौनो नाजों संना दोननोसै आं ओमफ्राय एसे लेस्रा दङ बेखौ एवना दोनगोन ओइ बाजैलै मायो ओइ बाजै आं आदाखौ फन खालामनो नागिरदोंमोन आंना रिसार्जआनो जोबना होबाय नोंना रिसार्ज दङ ना मबाइलाव औ दङ दे आंनियाव रिसार्ज नोंसा दा खामानियाव थांथ'वाखै खोना दे फन खालामनो हागोन बेनिखायनोथ' फन खालामनो नागिरदों दा आङो दख'ना बायनो फैसा होगोन होननाया माथो दाबो सोना होआखै औथ' मालायबा मालायफोरा गासैबो दख'ना बायजोब्बायनो दुर्गा फुजानि जोंल'सो बायाखै दाहालागै औ नंमारगौ दे न' आगै माथो बेयो दरमाहाखौ 10 थारिखैनो मोनगोन होनना बुंदोंमोन दिनै माथो 17 थारिखआनो जाबाय औथ' आरो दिनै 7 खालारानो जाबाय दाबो सोना होला दरमाहा मोनखालैनो सोना होगोन होननाया बावगारना दङ खोनालै बियो बेनोथ' खोना र' आङो फन खालामहैनि र' नोंनिया माबायालाय मबाइला अबाव दोनदों बाजै बिसनायावनो दङ दे आंनि बिसनायाव र' फन खालामहैनि र' ओमफ्राय नों मा बेखौ संनो नागिरदों नामा नाजों औ संना दोननि र' ओमफ्राय लेस्रा एवनोसै दे जागोन दे ओमफ्राय आयाबो फैयाखै न' गलाबखौ गुमनो थांनाया गैया एसे गोबाव जागोन खोना बिनिया फैनायाव दे नोंहा संबाय था हारसिंनो आङो आदाखौ फन खालामनो थांनि र' दे थां ओइ आगै बिदि बुंबानो जाबाय मालायफोरा दख'ना बायजोब्बाय दुर्गा फुजानि जोंल'सो बायाखै होनना बुंबानो जाबाय औ बिदिनो बुंगोन र' दे थां बुंबाय थां अनजालुआबो बे बिनानाव सासेल'खौनो माबा थालखौनो लाथारा बेथो बेसेराया दख'ना नांगौ होननानै दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो गैया दिनैहालागि सोलायमारबाय बियो सिगांनि बायदि नंमारला सिगांबा बिनानावखौ जोबोद अनोमोन माथो मा बुंबावनो आरो खामानि मावनो थांबादि मानसिया एसेबां सोलायो आं मोनथिथारामोन बिदि एसेबां सोलायलांगोन होनना मोनथिबाथाय आङो खामानिखौनो मावनो थांनो होआमोनलै माथो मालायफोरनि हौवाया बेफोरबायदि नङा मालायबा मालायफोरा बेफोरबायदि गोजानाव खामानि मावनो थांबा कटक मालाय एकाउन्टफोराव बुरजा फैसा सोना हरो न'नि मानसिफोरनो जोंहानिया आरो माबा एकदम सोलायथारबाय हेलौ मा आदा आंसो मायोमोन माने नोङो बेस्थ' दङ नामा दा बेस्थ' माने बेस्थ'आनो बुंजायो आं दसे थानानै खामानि मावनो थांसै दे थाब बुं मामोन मामोनलै आदा नोंलाय माथो दरमाहाखौ 10 थारिखैनो मोननो गोनांमोनलै दाबो मोनाखै नामा मा होनना खिन्थानो दा मोनबाय होननायानो बुंनि दे बेसांथ' मोनाखै होनना बुंबाय थानो लागिबा आं लास्टाव मायबाफोर खायदा बोराय बाहायगोन मा सिरि थाखोलै आदा नोङो
मोनबाय आं नै दिनै आं नोंसोरनो सोना होनो नागिरखादोंमोन फैसाखौ माने मोनबाय माने मैयाल'सो मोनदों आं मोना ओमफ्राय दा डिउटिनिफ्राय फैनानै दा बेलासे नोंसोरनो फैसाखौ सोना होगोन होनना सानदोंमोन आरो दे दायोनो हर दे मालायफोरा बयबो दख'ना बायजोब्बाय फुजानि जोंहाल'सो बायाखै मालायबा ददेरे लावदांगि मोना गासिबो दख'ना बायजोब्बाय दे जागोन दे नोंसोरबो सिन्था खालामनाङा आं दायो सोना होगोन ना जागोन दे आदा नेबाय थागोन खिन्थु जागोन दे आदा नोंलाय फैसाखौ बेसेबांसो सोना होगोन मा बुंनो 8,000खौनो बुंफ्लानि र' 8,000 सोना होगोन सानदोंमोन आङो मा 8,000 माने एसेबां 8,000 हराबाबो जागोन दे आदा दा नों एसेबां गोजानाव दङ फैसा नांगौना नोंनोबो आखायाव 4,000 हरबाबो जागोन दे 4,000 नङाबा 4,500 बे 4,000जोंलाय मा थोनोखाय नोंनो दख'ना बायनो ना लाइमोनानो बायनो ना लाइमोन बिमा आयानो बायनो दे 5,000 हरबाबो जागोन दे होमबा लाइमोन बाजै आरो आङो 1500 दामिनि बायगोन ओमफ्राय आइनो 1000सोनि ओमफ्राय आरो 1000सोखौ फुजायाव मेथाइ जानोसै माबाफोर नायनोसै 8,000 हरगोन दे आङो मानो होनबा न'आवबो खरसा जानो नांगौना नोंसोरनो दे एसेबां अननानै हरनो नागिरदों हरबानो जाबाय हरगोन दे आं दा बेलासे हरगोन नेबाय थाबानो जाबाय दे होमबा दा दोनथ'नोसै दे आगै दे दा खेबसे फन हरबाव दे आदा फैसा सोबा दे जागोन दे जेनथेन थगायना दोनबाय दे मानसिनि आखायाव फैसायानो गैया 1000नि दङ बे 1000निखौ आंहा फुजानि ड्रेस बायगोन नोंसोरनो हरना लाबा माथो आंहा जिर'सो जागोनलै आंहा एनिया सनानो हरखाबाय बे लाइमोन बिमाया खोबसो ना मायबा मायो थास' फाननो लांबाय थायो माथो फैसा मोना ना मायो बेफोर फैसाखौ मा खालामदों जमायना दोनो खोनालै बिसोरो सैथान दङ जोंहानावनो थायो जोंहानावनो जायो आरो जोंखौनो थगायनो नागिरबावो सनाथि आगैनोलाय हरनो लुबैदोंमोन आङो दख'ना गांसेनि दाम नाथाय दा मा खालामबावनो फैसायानो गैया 2,000ल' दङ बे 2,000खौ आंनो नाङा नामा फुजायाव आं मा गोदान दुर्गा फुजानि गोदान गस्ला लंपेन्ट बायनाङा नामा बेफोरखौ सानबाय थायालै सनाथि आगैनाबो दख'ना दंखायो दे सिगांनिनो फुरानाफोर मेरला दंखायो बेफोरखौनो गानना थांनो हागोन दा गैथाराबासो बेलेग बाजै माहाय आदाया फैसाखौ दा बेलासे सोना होगोननो दे मोजाङानो दे बिदिबा आङो फन खालामाबाबो आदाया सोना होनो नागिरखादोंमोननो फैसाखौ बेसांथो हरगोननो सोनानै माबा मालाय 8,000 मानि हरगोननो आं होनदों 8,000 नांलाया दे 4,000 हरबा जागोन बा 4,500 होननानै ओमफ्राय माबा 8,000 हरथारोनो बे 4,000 मा थोनो नोंसोर साथाम दख'ना बायगोन होननानै बिदियासोबा बिदि बुंसोबाय आरो ओमफ्राय खरसाबो जानो हागोन बिदिसो आरो दे हरथो दे ओरैनोबाबो थाइसे फैसा हराखै बियो जेब्लानिफ्राय खामानि मावनो थांदों अब्लानिफ्रायनो थाइसेबो हरफेराखै एबारसो नै दिनैसो हरसिगोन हरोबाबो हरथारगोन ना दा बेलासे दे हरथों दे आंबो एसे गोसोखौ मोजां मोनबाय दे दख'ना गोदान मोनसिगोन जोंहा दुर्गा फुजानि थ' आरो मालाय बयबो बायजोब्बाय जोंहाबो ओमफ्राय गाबोन बायनो थांगोन दे हाथायाव बाजै दे जागोन दे गाबोन थांगोन जोंहा सानैजों दे दाबो सायखाङाखै नामा ओंख्रिखौ माखाय संदो ओंखाम ओंख्रि सुबाय आंखौ र' संनि र' दसेनो जागोन दे माथो न'आवलाय रावबो गैया ना मायो माथो रावखौबो नुवाखै न'आव रावबो गैया ना मायो न'आव रावबो गैया ना मायोलै सोरबा जाखो नों आब' आं सिनाय हायाखै दे खिन्थु बिनानाव बे न'आ दैरामलानि न' ना औ मा आब'आ दैरामनि मायबाफोर जायो नामा आंथ' आब'खौ सानसेबो नुफेराखैलै अह माने जोंहानि मालिकआ दैरामनि लोगो आरो सानसेबो फैफेराबो ना आरो जोंबो थांफेरा बेनिखायनो सिनायाखैमोन दे जेबो नङा दे आगै जिरायफै आब' नांला दे बिनानाव जिरायथ'ला हा मानो जिराया फै जिरायफै नोङो दैरामनि मा जायो आङो दैरामनि बिसि जायो गाज्रि मोनाबा नोंसा दैराम आदानि नाम्बारखौ आंनो हरनो हागोन ना बिनानाव माने आङो दैराम आदाजों एसे रायज्लायनो गोनां बाथ्रा दङमोन हाव बेलाय न'आवनो दङ आरो न'आवबो रायज्लायनो हागोन मा न'आवनो दङ न'आवनो दङथ' र' अबावथो थांदोंखाय माथो आंनि मालिकजोंसो गुवाहाटियाव खामानि मावनो थांदों होनना बुंदोंमोन आंनि मालिकआ
मा? थाङाखै बरावबो बियो? न'आवनो दङ। थाङा माथो बियो खामानि मावनो? होमबा आंखौ जांगिलाया थगायदोंसोमोन। र'नाय मालिकखौ लिंनि र' आङो। ओइ खोनादोंना? ओजों फैलाय। नै बेनो आंनिया मालिकआ। सोरो? आं सिनायाखै माथो। नोंहा माथो सोरबा जांगिला लोगो दङनो बिनि बिसि जायोनो। अ जांगिलानिसो बिसि जायो नामा? ए माथो बाजैसो। औ आंनोमोन र'। जांगिलाया माथो नोंजोंसो खामानि मावनो थांदों होनदोंमोन। आरो जमाबो थाफायो होनना बुंदोंमोन। गैया थाङाखै आं बाजै। थांनायालाय माथो नोंसोरजोंनो गुवाहाटियाव खामानि मावनो थांनो होननानै बुंलांदोंमोन। दिनै 12 दिनानो जाबाय जेबो खबरानो गैया। ए बिदिसो जाना दङ होमबा। औ दा मानसियानो अबाव थांमारखो आंनो दा मबाइलखौबो गालाखै गावगायानो लांदों। ओमफ्राय खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन बियो। होमबा खामानि मावनो थाङाखैबा अबाव थांमारखो मानसिया? आरो जोंहानि न'नि खाथिनि दाब्ले होननाय दङ सासे गथ' बिनि नाम्बारजों आं फन खालामोमोन। बिनि फनखौबो ब्लक खालामना दोनबायो। थांखालिलाय आं फन खालामनायाव मोजाङै रायज्लायदोंमोन र' आङो रुम मोनफैबाय होननानै। ओमफ्राय बिनि नेक्स्ट खालिबो फुङाव एसे रायज्लायदोंमोन। ओमफ्राय बे रायज्लायनायनिफ्रायनो गैला। दिनै 12 दिन जाबाय। आङो सानै साथाम मानसिफोरनि नाम्बारजों फन खालामदोंमोन। नाथाय सिरि सिरि थायो। ओमफ्राय आंनि माथोखौ खोनाबाथाय दानना होखायो। ओमफ्राय ब्लक मारिना दोनखायो। आयु मानोथ' बिदि खालामबाय दङ? बेखौनोथ' हमनो हायाखै आंबो। र'नाय बाजै आङो आंनि मबाइलजों फन खालामनि र' रायज्लायगोन खोना। अ देनाय खालामनायनाय। हेलौ हेलौ खोनादोंना खोनायाखै? हेलौ माथो दाननासो होबाय। मा दानना होबाय? देनाय खेबसे खालामफिननाय। माथो ब्लकसो खालामना दोनबायलै। बिदिनो बियो फन खालामबाथाय सिगाङावनो एसे खोनासंग्रोना लायो जेबो बुङा। ओमफ्राय माथोखौ बुजि मोननाय रखम मोनबाथाय दानना होखाबाय आरो ओमफ्राय ब्लक खालामना दोनखाबाय। मा मानसियालाय आंगासो जाबाय नामायलै? मानो बेफोरबायदि खालामो बेलाय? मोनथिया खिजानिबा सोरखौबाफोर लानानै खारबाय खोनालै। बेनिखायनो बेफोरबायदि खालामबाय दं आंखौ। है बाजै रावखौबो लाङाखै खोनादे। थेवब्लाबो आरो मानो बेफोरबायदि खालामबाय दङ मानसिया बिलाय? बेखौनोथ' सानै सानै माथा गरम आंहा। केला मानो फन हरलाबायदों दैरामालाय आंखौलाय? साला बे आंनि नाम्बारखौ सोलायनांगोनलै। बे सिमखौ आङो एकदम सिफायनानै दैयाव गारनांसिगोनलै। नङाबा जानाय नंला। बै मैथास्रियानो गोदान गोदान नाम्बारजों फन हरबाय थायो सानफ्रामबो सालारि। दे मैथास्रियाथ' हरबाय दे। बे दैरामालाय मा खबरखौ फन हरलाबायदो? ओरैनोबा माथो सानसेबो खबरखौनो लाया। दिस्टार्ब हरलाबाय थायो साला। ना मैथास्रियानो नागिर थांदोंलै दैराम लानियाव। आं बुंदोंमोन ना दैरामजों खामानि मावनो फैदों होननानै। बेनिखायनोथ' हरा दिनै दैरामा आंनो फन हरदों। केला मा जाबावनोलै बै मैथास्रि हिनजावजोंबो। नांला आंनो नोंखौ मैथास्रि, नोङो राग'बाय। फारसेथिंजाय आरो गथ'बो जाया माबो जाया बाजि सरबा थाबाय थादो दे बेफोरबायदि हिनजावजों। दाथ' मैथास्रिया मोनथिसिगोनलै आं थगायदों होननानै। मोनथिलै जेबो नङा, मोनथिबाबो सानसेबाबोथ' मोनथिखागोन ना। दे दा मोनथिनाय उनाव मोनथिनाय एखे।